हेलौ लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होआ। बेयो जाबाय क'क्राझार टाउन। बे बिराद मोजां जायगा। नोंथांमोना नायलांदो लाइन बर'नि हाइस्ट पपुलार लार्जेस्ट एन्ड बयनिफ्राय साबसिन समायना रमायनासिन सोहोर बिटिआरआव जाहैबाय जों क'क्राझार। बे जाबाय बर'नि सबसे नाम्बार 1 हाइस्ट लार्जेस्ट जायगा होनबा क'क्राझार। नोंथांमोना नायदो, मोजांथार जायगाया। नायलांबानो जाबाय भिडिअनि दारै लाइन जोङो गारि सा खेबलांदों। नोंथांमोना गाज्रि जामोन, जोङो बाखि बुरजा जायगायाव खेबनायासै। मानो होनब्ला गासिबो जायगायावथ' खेबजोबनो हाया नालाय, असम्भब। भिडिअआबो गोलावद्राय जागोन, बेनि थाखायनो जोङो खेबजोबासै आरोखि। बेखौ नायलांदों नोंथांमोना लामा जोङो रैसुमै हटेलाव ओंखाम जानो नागिरदोंमोन। रैसुमैयाव जोंना मोनाखै, मानो होनब्ला जोङो 10:45 बेसेबांबाल'सो जादोंमोन। जों रैसुमैयाव थांबा ओंखामखौ सङाखैमोन सोरबा मैगंसो हागासिनो दंमोन। जोङो ओरै फैनानै जों नैबे मोनसे बिटिसि सेक्रेटारिनि ओरै खोला साइडजों जों मोनसे हटेल दंमोन बर'नि। बेहाय जों हाबनानै गारि सुग्राथिं बेहाय हाबनानै जों आरामसे जाहैबाय बरियानो। बेनिफ्राय जों थांनानै बावखुंग्रियाव थांनो नागिरदों। बावखुंग्रि, नोंथांमोना बावखुंग्रिनि भिडिअखौ नायलां, जाहाथे क'क्राझार सोहोरखौ देखायजोबगोन जों एसे लामा खेबलांनानै। बेनि उनाव बावखुंग्रिनिखौ देखायगोन। नोंथांमोना नायलांग्रोबानो जाबाय। बर'नि सबसे नाम्बार 1 जायगा बेनो। बे थारमाने बांसिन बर' थायो क'क्राझाराव। नोंथांमोना मिथिखागौ ना मिथियासो? लोगोफोरनो शेयार खालामना हो, अननानै लाइक साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाबो मोनाब्लाबो, बे आंनि फार्स्ट टाइम ब्लग नालाय, नोंथांमोना अननांगोन आंखौ। जाहाथे आंबो ब्लगार नङा नालाय, जाहाथे मोनफ्रोमबो जायगायाव नोंथांमोना देखायनो हानाय बायदि। बेनि थाखायनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना अननानै। दे ससे देखायनो, बेनि उनाव रायज्लायनोसै नोंथांमोनजों। मस्ट समायना रमायना सोहोर होनबा क'क्राझारा जानाय दं दा जोंना बिटिआरआव थारमाने, नङा होमबा? नोंथांमोना मिथिखागौ। जोङो क'क्राझारनिफ्राय एकदम क'क्राझार सोहोरजों थांनानै जोङो गारिखौ दोननानै सासे लोगोखौ क'क्राझार टाउनाव लानानै डाइरेक्ट जोङो माबायाव थांनो नागिरदों, थारमाने बावखुंग्रियाव बेरायहैनो नागिरदों बरियानो। नोंथांमोना बावखुंग्रिनि ब्लगखौबो देखायगोन। नोंथांमोना बेखौ नायलांग्रो, बिदिखौ स्किप खालामनाङा। क'क्राझार सोहोरानो जाहैबाय मोनसे बिराद डेन्जार सिटि होनदों। बेहाय दुनियानि मालदार बर'फ्रा बेहाय थायो। बर'नि सबसे बेहाय माहाजोनसिन मानसिफोरानो थायो बेहाय थारमाने। नोंथांमोन